हारिया दासिमहालागै मा मोनथाय मोनखो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय बिनि उनाव कमेन्ट हो आरोना लोगोफोर। बर'नि एमपि मानगोनां रोंगोरा नार्जारी सारा फंनैसो बिबुंथि होदों, नोंथांमोना नायलां। बर' हारिया दासिमहालागै मा मोनथाय मोनखो भिडिअखौ जोबजासिम नायबासो बुजिगोन नङा होनबा लोगोफोर। बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायलां आरोना, बिनि उनाव कमेन्ट हो आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर भिडिअखौ नायलां दासिमहालागै मा मोनथाय मोनखो जोङो बर' हारिया। जायफोरखौ जों बिदोंमोन, जोङो बड'लेण्ड टेरिटरियेल ओनसोल हिसाबै मोनसे जों बिथा मोनबाय। बेनि अनगायैबो आरोबाव बड'लेण्ड टेरिटरिनि बाहेरायाव थानाय ओनसोलखौ नायनो थाखाय मोनसे आरोबाव जोङो मोनसे रेबगंथाय जों मोनबाय, क्षमता जों मोनबाय। सारा आसामाव थानाय जों लुबैनाय बायदि जोथोन लानो थाखाय जोङो सासन बेबस्थाखौ जोंनि आखायाव जों लाबोनो हागोन। गोबां बिमा बिफा, फोरोंगिरि, दिथागिरि गासिखौबो लोगो हमनानै जोङो जाथियाव सोलोंथाइनि गोनांथिनि सायाव जों सरसा खालामदों आरो जोङो मोनसे जावरिखांनाय जों लाबोनो नाजादों। दिनै आंहा गोजोननाय मोनदों जे फैयै बे धाराखौ दुलाराय बर' फरायसाफोरा हमथाबोबाय थादों, खामानि मावबाय थादों आरो दिनै जोंनि गेजेरावहाय सोलोंथाइनि हारा बांबोबाय थादों। खालि बांनायल' नङा, गुनाबो बारायदों। गुन गोनां सुबुंखौ दिनै जोङो मोननो हादों। जोङो प्रथम 2006 मायथाइयाव जेब्ला जोङो हिसाब खालामनानै मेट्रिक पास जानाय खालि 62 सालमोन। बे समाव जों हिसाब खालामदोंमोन उकिल फरायनाया 100 जनानो गैया, डक्टर फरायनाया 100 जनानो गैया। जों हिसाब खालामदों। जों आरो बिराद गिदिर बाथ्रा बुङो जाथि दानायनि, खिन्थु नोङो बे नोंनो नांगौ बिथिंफ्रा जुदि जों थिग खालामनो हायाबा गिदिर बाथ्रा बुंनानै जाथि दानायनि बाथ्रा बुंनानै नों आगोल मोननाय नङा। दिनैहाय जोंनि समाजाव फारफ्रोमबो बिथिङाव जोंनि अफिसारनि बाथ्रा बुंदों, डक्टर इन्जिनियारनि बाथ्रा बुंदों, दिनै बारायबोगासिनो दङ। जों मोनसे गोजौ थाखोआव दिनै फैयो। जोङो ओरै मिंमान लाजोबनानै साइकेल रेडि खालामनानै सोलोंथाइनि सायाव हयथ' सोरबा एसे गोसोआव थागोन आरो बे साइकेल रेडि खालामनायनि जे गोसोखांथि, जोङो 2500 किल'मिटार साइकेल सालायदों, 2500 किल'मिटार जोङो साइकेल सालायदों। गलाघाट, धेमाजि, गासैबो गवालपारा, जोंनि बिटिसि ओनसोल दानि जों साइकेल सालायनानै सोलोंथाइनि सायाव मोनसे जांख्रिखांनाय